माजों लोब्बा लाखिनानै जोंनि बे हारिमु सोलाय-सोल' जि हाबाफारि बे हाबाफारियाव नुजाथिनो हानाय जों बयनिबो सिबिजाथाव जोंहा बर'फ्रा मोनसे रायजो दं हाथरखि रायजो बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल अख्राङाव जेरै हाथरखिया थरफा थरफा गोजान गोजान थाया होमबा आरो खायफा खायफा जायगायाव अलंबार गिदिर थायो आरो खायफा खायफायाव मा थायो दाउस्रि गोबा ना माने एसे बुरजा थायोले हाथरखिया दा जोंनाबो बबेबा जिल्लायाव बुरजा दं बड'लेण्डनि बायरायाव बबेबा जिल्लायाव मोनथाम मोनब्रैल' दं बबेबा जिल्लायाव दाग्लाग्ला मोनसे ओनसोलावनो गिदिर दं बिसोर ज' लोगो नांनानै दिनै बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल ओंखायनो आं बे रायजोखौ हाथरखि रायजो होननानै बुंदों आरो सेटेलाइट काउन्सिल इंराजियाव सेटेलाइटआ मा ग्रहसा आरो बे सेटेलाइटआ माखौ गिदिङो ग्रहखौ ओंखायनो गुबुन गुबुन ग्रहसा गामि ज' नांनानै बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल बे काउन्सिलनि हाथरखि रायजोनि मानाव गेदेर जोंहा डिपुटि चिफ दं बड'लेण्डनि बायदि मुस्रि रमिय' पि नार्जारी जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गोख्रों दैदेनगिरि गोख्रों मावथि बिथाङा दा बर' कसारी सरकारनि डिपुटि चिफ लेङाइ गाहाय थिग बेबायदिनो जोंनि गेजेराव दंफैयो जों बयनिबो अनजालु जोंनि बर'नि जिथु सिनेमानि मुलुग बेखौ दिनै गोबां गोजौ थाखोआव दिनै लाबोनाय आरो जायनो गुबुन बायदिसिना बाथ्राफोरखौ नागारनानै माब्रैहाय हारिमुनि बिथिङाव बर'नि सिनेमा हारिमुखौ थुन फावथिना हारिमुखौ मोसानाय मुसुरनायखौ साबसिनाव लांनो बिनि थाखाय जेब्लायबो हारसिङैनो जुजिनानै खामानि मावबाय थानाय जोंहा फैला जे बरगयारी मानाव गेदेर बिथां जोंनि गेजेराव दङ जोंहा बर'नि सेरजाखौनो रिसार्च खालामनानै PhD मोननाय जोंनि डक्टर गोमोथाव बसुमतारी आरो जोंहा सासेबो दंबावो बड'नि एक्टर जों बयनिबो आंगो जों बयनिबो अनजालु मुस्रि मेन्डेला ब्रह्म आरो जोंनि बेवहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंनि लेङाइ आफादगिरि दं जोंहा मुस्रि उमेश दैमारी आरो बेबायदिनो गोबांथार जोंनि दैदेनगिरि आगुनि फैयो आरो बेवहाय नुजाफैनाय मानाव गेदेर नोंथांमोन जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बे जथुम्मानि मानाव गेदेर थान्दै नोंथांमोन गुबुन गुबुन जिल्ला आनसलिकनि दैदेनगिरि नोंथांमोन आरो बे हारिमु सोलाय-सोल' बे हाबाफारियाव बाहागो लानो फैनाय जोंनि मोसाखावरि गासैबो गिबियावनो दुलाराय बर' फरायसा आफादखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों जे दिनै बे हाबाफारियाव आंबो दान्दिसे लोगो मोननायनि खाबुखौ होनायनि थाखाय जोंनि बानजाय आफादखौ आङो साबायखर बावदों दिनै गोबांथार जिफोर सुजुग सुबिदाखौ जोंनि बे जथुमाव सावरायगिरिजों लोगोसे जोंनि थान्दै आरो बेवहाय नायनो फैनाय सुबुंफोरनि थाखाय खालामना होदों बिथांमोननिसिमबो आं गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों जायफ्रा दिनै बे हारिमु सोलाय-सोल'आव बाहागो लानो फैदों बिथांमोनखौबो आङो साबायखर बावदों हारिमुवा मोनसे हारिनि आयना होननानै बुंदों जों उन्दैयाव जेला लेखा फरायो जों हारिमुनि आयदा जेब्ला फरायदोंमोन अब्ला बेवहाय जोंनि हारिमुनि सोमोन्दै लिरगिरि बिथाङा बुंदोंमोन जे हारिमुवा मोनसे हारिनि आयना बायदि बे हारिमुआवनो मोनसे जाथिखौ मोनथिगौ दा जोंनि बर'नि हारिमुवा बर' हारिनि आयना बेनो महर मोखाङा गासिबो बेरखांजोबो बर'फ्रा माबायदि मोसायो माबायदि गानो माबायदि जोमो माबायदि जायो माबायदि लोङो माबायदि इसोरखौ सिबियो इसोर सिबिनायनि खान्थिया मा बे गासिबोआनो जाहैबाय हारिमु आरो बे हारिमुआवनो जोंनि महर मोखाङा बेरखांनानै दंजोबो जोंनि जानाय लोंनाय गासिबो हारिमु होननानै बुङोब्ला जों खालि मोसानाय मुसुरनायखौ बांसिन साननानै लाफ्लाङो अदेबानि जोंनि मोसानाय मुसुरनायाव मेथाइ मोसानाय बेफ्राव जोंनि हारिनि आसार खान्थिफ्रा बेरखाङो आरो मा गासिबो जोंनि फावफोर जों बेयाव हागौमानि दिन्थिनो नागिरो गायनाय फुनाय सिबिनाय
अन्नाय मोजां मोननाय जोंनि जेफोर बेबहार पाथि बेबो मोनसे मोसानायाव बेरखाङो जोंनि मेथाइफ्राव बेरखाङो ओंखायनो मोसानाय मुसुरनायानो जोंनि हारिमु आरो बे हारिमुखौ जों बिनि गेजेरजों दिन्थिफुङो दिनै बे हारिमु सोलाय सोल' हाबाफारिनि गेजेरजों दिनै बेयाव जों गोबां जोंनि हारिनि माखासे आसार खान्थिफोरखौ जों बेयाव नुगोन गुबुन गुबुन हारि माहारियाबो दिनै बेवहाय फैदों बिथांमोननि आसारफोरखौबो जों बेवहायनो नुगोन बिथांमोननि मोसानाय मुसुरनायखौ दा बाथ्राया फैबाय दिनैनि दिनाव जों बयबो बेस्थ'आनो बांद्रायबाय गावबा गाव थांनानै थानायनि थाखाय आरो बिनि गेजेरजों हारिमुखौ फोथांनानै लाखिनांगौआ जोबोद गोब्राब जानानै फैबाय ओंखायनो बिनि गेजेरावबो जों गासै बर' माहारियानो गावनि हारिमुखौ बावनाया उचित नङा आरो थिग नङा जोंनि हारिमुखौ जों बयबो मोजां मोननांगौ जों बेवहाय बाहागो लानांगौ जों बेखौ अनसायनांगौ जों बेखौ रैखाथि होनायल' नङा बेखौ जों जौगाखांहोनाय आरो फोसावनायाव जों खामानि मावनांगौ दिनै जोंनि हारियाव दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु बे मोनसे लाइमोन गोहो लाइमोन शक्ति जेब्लायबो चेलेन्ज खालामबोनानै जोंनि हारिनि थामोनथाखौ रैखाथि होबोगासिनो दं आरो बिनि गेजेरजोंनो दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि राव हारिमुफोरखौबो बोरैहाय जोङो फोथांनो हायो दैखांनो हायो बे खामानिफोरखौ मावबोगासिनो दङ जोंहा गोबांथार आफाद दङब्लाबो बिनि गेजेराव दुलाराय बर' फरायसा आफादनि जिथु बिफाव बियो जोबोद गोनांथार जि रल मानो होननानै बुङोब्ला बयनिख्रुइबो गोहो बोलो गोराल' नङा गासैबो जेंनाखौ दोनथ'नानै गावखौ 100% 100% जायखिजाया खामानियाव बावसोमनो हाग्रा मानसिफ्रानो जाहैबाय लाइमोनफोर लाइमोन बैसोआव न'आव माइरं नागिरनाङा लाइमोन बैसोआव न'आव मा जादों मा जायाखैखौ नायनाङा लाइमोन बैसोआ उदांखाय हारिनि खामानियाव बर'फोरनि लाइमोनफ्रा जेब्लायबो गावनि जिउखौ बावसोमबोदों दिनैबो दुलाराय बर' फरायसा आफादनि गासै मावखुलियाव जों लाइमोनफोरखौ नुगोन जेबो सार्थ गैया सोरबाया थिकादार जादों सोरबाया साख्रिनि थाखाय हांखुर जादों सोरबाया बायदिसिना गावबा गावनि धान्दा लादों नाथाय बिनि गेजेरावबो दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि दैदेनगिरिया सानफ्रोमबोनि जिउआव खालि हारिनि थैनाय थांनायखौ लानानै खामानि मावगासिनो दङ न'खर नागारनानै गावनि लोगोफोरखौ गारनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख'आव थानानै खामानि मावगासिनो दङ मावग्रायाल' मावबाय थाबा जाया जों बयबो बिसोरनि साननाय हनाय मावनाय बेखौ जों बयबो मदद होनो हानांगौ दा हारिमुनि बेलायावबो बिदिनो लिरग्राया लिरदों डाइरेक्टरा डाइरेक्सन होगासिनो दङ गोदान गोदान सानदों जोंहा मानाव गेदेर जोंनि आंगो फैला जे बरगयारि बिथांमोना दं मेथाइ लिरग्राया लिरदों मिउजिक बानायग्राया बानायदों खनग्राया खनदों मोसाग्राया मोसादों एक्टिं खालामग्राया खालामदों जाय बेफोरखौ उदाया बेखिनि मानसियाथ' जों नायनो मोजां मोननांगौ ना मोननाङा जों नायनांगौ ना नायनाङा खमसे खमथ' नायग्रा जाजोबनांगोन साफ्रोम बर'आनो होमब्लासो जोंनि हारिमुवा जौगाखांनो हागोन जों नायनांगोन आं जेब्लायबो माखासे बाथ्राफोरखौ गेजेर गेजेर बुंबाय थायो ओंखायनो जोंहा थियाटार दं मिरौ जिरौ थियाटारा जोंनि हारिमु आरो बेजों मा नांथानानै दं थुन फावथिना थुन फावथियाव मा हाबनानै दं जोंनि हारिमु आरो बेखौ जायफ्रा दिनै फोथांनानै लाखिदों खालामबाय थायो बिस्रा जेबो मुलाम्फा गैया मालाबा ओंखामखौनो मोनजाया मालाबा ड्रेस पार्टिखौनो बायना लानो हाया बिसोर न'खरखौ सालायनो हाया दा ओंखायनो आं जेलाबो खावलायबाय थायो कि जों थियाटारखौ नायनांगौ नायनो सोलाबाबाबो टिकेटखौ बायनांगौ जाहाथे थियाटार खालामग्रा मानसिफ्रा फैसाखौ मोनलाङो बिसोर मोजाङै जानो हायो बिसोरनो थियाटार मालिका दरमाहा होनो हायो बेखिनिखौ जुदि जों मावनो हायाबा सहाय खालामनो हायाबा जोंनि हारिमुवा सानै साथाम नाटक लिरग्रा एक्टिं खालामग्रा एक्टर एक्ट्रिस
डाइरेक्टर बेजों बोरै थांनानै थानो जोंनि मदद नांगौ ओंखायनो दिनै बेयाव जेसेबां दं आं बयखौबो खावलायगोन बर' थियाटार फैयोब्ला मोजां गाज्रिखौ जों सावरायनो नाङा मोजाङा माला जागोन जेला जों अनसायगोन जेला जों मदद होगोन जेला फैसा मोनगोन होमबासो साबसिननिफ्राय हाबसिन बिसोर दिहुननो हागोन नाथाय बेवहाय लांनो थाखाय जों मदद होनांगौ जों बयबो थियेटार नायनांगौ जों बयबो टिकेट जों बायनांगौ नायनो हायाब्लाबो टिकेटखौ बायनांगौ जाहाथे थियेटारा थांनानै थायो सिनेमाखौ जों नायनांगौ बयबो जों जुदि गावनो नाया बर' सिनेमाखौ जाय खेबसे दिहुनो लाख लाख थाखा गारनानै बे उनावहाय नैथि सिनेमा दिहुननो हाया जायो मानो फैसायानो फैफिना जायफ्रा एक्टिं खालामो सानै साथाम मोजांखौ ओरैबा ओरै मानसिफ्रा हांख्राय हरनायखाय बिसोर एसे एसे मालाबा फैसा मोनो माखासे एक्टिं खालामग्रा मानसिफोरखौ जों रावबो सिनाया आरो बेसेराफ्रा आरो नैथि खेब सिनेमा गानो थाखाय मालाबाबो गावखौ रेडि खालामनानै दोननो हाया एक्टिं खालामबाथ' प्रेक्टिस खालामबाय थानाङा होमबा दा बिसोरथ' दरमाहा मोननाङा होमबा फैसा मोननाङा होमबा दा जों नायाबा फैसाखौ सोरनिफ्राय मोननो प्रडिउसारा जाय दिहुनो जों नायनांगौ बर'फ्रा आंथ' दुलाराय बर' फरायसा आफादखौ खावलायो दिनैबो आं खावलायगोन जे जोङो कम्पालसरि खाम बर' सिनेमा नायनांगौ बर' थियाटार नायनांगौ बर'नि जायखिजाया कालचार फांसनफ्रावबो जों बयबो कन्ट्रिबिउट खालामनांगौ बयबो जों दान होनांगौ जाहाथे जों हारिमुखौ फोथांनानै लाखिनो हायो नङाब्ला जों बिदिल' मिटिं खालामलायबाय थानानै थाखा फैसा खांलायबाय थानानै गिदिर गिदिर बाथ्रा रायलायबाय थायोबा लेक्सार रायलायबाय थायोबा जोंनि हारिया जों जायनि थाखाय जुजिबोबाय थादों बेखौ जों मोगथाङाव मावफुंनो हानाय नङा दा जों बयहाबो गावहानो बिबान दं बे बिबानफोरखौ जोङो रुजुनांगौ आं दिनै राजखान्थियाव दं आं दिनै एमएलए जाबाय स्पिकार जाबाय आंहा गोसोआव बेफोरबायदि साननाय दङब्लाबो मावनायनि खाबु गैया राजखान्थियाव थानाय मानसिया दा ओंखायनो आं गेजेर गेजेर रायलायगासिनो दं सानगासिनो दं आं टिमबो बानायगासिनो दं राजखान्थिनिफ्राय मुक्त जायोब्ला गयोब्ला आङो ससियेल वार्क खालामनायनि मोनसे प्लेनिं खालामबाय थादों आरो बिनि थाखाय आङो 1 लाख बर' आं दा अर्गानाइज खालामगासिनो दं 1 लाख बर' आं मोनसे हानजा बानायनो नागिरदों 1 लाख बे 1 लाख बर'आ बयबो जोङो कन्ट्रिबिउट खालामलायनानै हारिनि राव हारिमु थुनलाइ धोरोमखान्थि आसार खान्थि जोंनि गथ' गथायफोरखौ दिनैनि मुगायाव फोरोंनाय फेहेरनाय बिनि खामानि मावबाय थागोन आंनो मानो 1 लाख नांगौ जों जुदि 100 खाङोब्ला कन्ट्रिबिउसन होयोब्ला 1 कौटि जायो जों जुदि 1000 हरोबा 10 कौटि जायो आरो जों जुदि 10,000 हरो बोसोरसेयाव 100 कौटि जायो बोसोरै जुदि बे 1 लाख मानसिया जों जुदि हरबाय थायो जोंहा मोनसे गिदिर मेनेजमेन्ट अफिस बेवहायनो गासिबो मानसि थागोन राव हारिमु थुनलाइ फरायनाय जोंनि गथ' गथायफोरखौ कचिं टचिं होनानैब्लाबो थिक खालामनाय बेखौ जों सरकारनि अनगा बर' समाजा मावलांबाय थानो हायो जों मावलांबाय थानो हायो बेबायदि आरो होमब्लानो जों जेखौ रायलायबाय थादों जायनि थाखाय सोमावसारदों जायनि थाखाय इसिबां मानसिया मुंख्लं जाबाय बिनि फिथाइखौ जोङो मोननो हायो मोनगोन ओंखायनो जों बेबायदि खामानि मावाब्ला जों खालि सरकारनि सायाव सोनारबाय थायोबा जोंनि खामानिया जाजोबा जों बयहाबो बिबान दं आरो बे बिबाना जाहैबाय जोंनि समाजाव मावग्रा मानसिफोरखौ जोङो मदद खालामनाय जों मदद खालामनांगौ आं बेखौ मानो बुंदों आंनि जिथु मोनदांथि 5 थाखोआव फरायनायनिफ्राय आं दुलाराय बर' फरायसा आफादनि मिथिं गाबोदों लिडारफोरजों थाबोदों बिनि उनाव मेट्रिक पास जानानै आङो न' गारदों दुलाराय बर' फरायसा आफादनि सोमावसारनायाव दैदेनगिरिफोरजों थाफाबोदों खामानि मावबोदों बिनि उनाव आङो 2001 मायथाइनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंनि गासै दैदेनगिरिफोरनि इनिसिएटिभआव बोसोनाव अननायाव आङो एमएलए जाबोदों आरो दिनैसिम आइ आफा रायजो राजा नोंथांमोन बयनिबो आशीर्बादाव आङो एमपि जाबोदों आरो दिनै स्पिकार जादों गोलाव सम गासैखौबो आङो नुबोगासिनो दङ आं दिनै दुलाराय बर' फरायसा आफादाव
आनसलिकनि बिबान लाजेननायनिफ्राय 1988 मायथाइ 37 बोसोर जाबाय आङो आरो बे 37 बोसोराव आं मालाबाबो जनानै थायाखै उन्दुनानै थायाखै गासै दैदेनगिरिफोरजोंनो आङो लोगो मोनबोदों खामानि मावबोदों नुबोदों आरो दिनैनि आथिखाल मानाव गेदेर दिपेन बर' आरो बिथांनि टीमखौबो आं दिनै खाथिनिफ्राय लोगो मोनगासिनो नुगासिनो दङ बिनि जि मोनदांथि बे मोनदांथिजों आङो बे बाथ्राखौ बुंदों जे जोंहा दा रायजो राजाफ्रा गिदिर बिबान दं बे बिबाना जाहैबाय जोंनि हारिमु बिथिं आरो सोलोंथाइ बिथिं आरो जोंनि आफादफ्रा जेफोर हाबाफारि लानानै खामानि मावदों बेवहाय जों बयबो मदद होनांगौ आरो मदद होयोब्लानो गासिबो जों लुबैनाय बायदि जाजोबो दा आं गोबां बाथ्रा बुंनो सानाखै मोसानो बयबो नेगासिनो दङ आंहा दा बेलासियाव गेवलां मेलाव थानांगौमोन नाथाय गुबुन हाबाफारि दं ओंखायनो आङो दा नोंथांमोनजों थाफाबाय थानो आंहा भाग्य गैया थांनांगोन राजनितिनि मानसिफ्रा बिदिनो देवानि बायदि जायो ओरैबा ओरै ओरैबा ओरै बेबायदि आं खाथियाव बुंफैदों बैनिफ्राय मेगनबो नुहुरा मोखांबो नुहुरा नोंसोर आंखौ आं बुंनायखौ माब्रै जादों बादों ना रागा जोंदों नुहुरा बैनिफ्राय ओंखायनो आं खाथियाव फैदों बे माइकखौ लानानै नोंसोरबो नुहुरा खोमा मोजाङै बेवहाय मा जाबाय थादों दा जियानो जाथों गाहाम हामलायनाय थाबाय बयनिसिमबो जों बिदिनो आवगायलांबाय थानांगोन आं गावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेरजों देरबोदों लावबोदों आङो दिनैसिम दुलाराय बर' फरायसा आफादखौ प्रत्येकथा समावनो लोगो मोनबोदों आंखौ माबाफोर बुंदोंबा जि हायो आं नाजायो बाखियाव आंबो सम होनो हाया आरो आं सानो बिनि गेजेरजों बेबायदिनो जोङो थांबाय थायोब्ला जोंनि गासिबो खामानिखौनो जों मावफुंनो हागोन बयनिबो गाहाम हामलायनानै दिनैनि हारिमु सोलाय सोल' जि हाबाफारि बेखौ आं बेवहायनो बेखेवबाय होननानै फोसावबाय गोजोन्थों जय बर' हारिनि जोबोद